खुलुमबाय आंनि मुङा थरायना लाइजौस्रि गयारि बादायनं 113 आयदा नैथि दिंखन बरायनाय आरज मेथाइनि गिबि सिरि नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि जागायबाय नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि बयखौबो अनसायग्रा नों जिउखा अरायबो खुलुमो जों नों मुंखौ अरायबो गोसोखाङो नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि बयखौबो अनसायग्रा नों जिउखा अरायबो खुलुमो जों बयखौबो अनसायग्रा नों जिउखा